खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जेब्लानो आङो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौआनो जोंनाथ' बिमा दुर्गानि फुजाया बारा गोबाव सम गैला जायखौ जोङो हिन्दु धर्म एबा ब्रह्म धर्मनि सुबुंफोरा फोथायनानै एबा मानिनानै बिमा दुर्गाखौ फुजियो। ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला बिमा दुर्गाया जेब्लानाखि नवरात्रि फुजा एबा जायखौ जोङो महालया होननानै बुङो महालया एबा नवरात्रि फुजाया जेब्लानिफ्राय स्टार्ट जाजेनो अब्लानिफ्रायनो बिमा दुर्गाया बे जोंनि प्रिथिबियाव एबा बुहुमाव आगान होफैजेनो होननानैबो जोङो फोथायनाय जायो। आरो जेब्लानाखि महालया एबा नवरात्रि फुजाया रबिबार एबा समबार तिथि लगनबारायाव गोग्लैयो अब्ला बिमा दुर्गाया बे जोंनि बुहुमाव एबा जोंनि प्रिथिबियाव मैदेरजोंहाय गाखोनानै फैयो होननानै जोङो फोथायनाय जायो लोगोफोर। ओमफ्राय जुदि बिमा दुर्गाया मैदेरजोंहाय गाखोनानै फैयोब्ला बे जोंनि बुहुमाव गोबां रोखोमनि बारहुंखा सारअन्थाइ अखा बांखा लाबोयो होननानैबो फोथायनाय जायो। आरो बिथाङा बेबायदि मैदेरजों गाखोनानै बे बुहुमाव फैयोब्ला जोंनि बे बुहुमाव जायफोरा आबाद मावनानै जाग्रा एबा जायफोरा खेथिफोर मावनानै जाग्रा बिथांमोननि थाखाय आबाद फसल एबा खेथिफोरा मोजां जायो होननानैबो फोथायनाय जायो लोगोफोर। नोंथांमोनाथ' निस्सयानो मिथिखागौ। ओमफ्राय लोगोफोर देग्लायनि दुर्गा फुजायाव जायफोर बिथांमोना फुजिनो थाखाय गोसो जानानै दं एबा एक्साइटेड जानानै दं बिथांमोनाथ' निस्सय गोसो मोदोम जिउ एबा गोथार गोसो लानानै फुजिखागोनानो। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आरो जायफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो आङो नेक्स्ट भिडिअ'आव लाबोगोन लोगोफोर जोंना बिमा दुर्गानि फुजाया माब्लानिफ्राय स्टार्ट जाजेनगोन बेखौबो आङो थाबैनो लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाहैबाय लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअ'आ।